दिनै जोबोद मोजां मोनदों जोंनि सालबारि ब्लक बिपिएफआबो जोंनि बिटिसिनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारिनि जोनोम सानखौ एकदम ग्रोम ग्रोमै फालिनायखौ जोङो मोनफ्रोमबो जायगायाव खोनादों आरो लोगोसे जोंनि सालबारियावबो ग्रोम ग्रोम फालिनानै जों हराव जयैनो खनसे मोनानि जामुं सालि मोनसे बानायदों। मोनानि जामुङाव जोंनि गासै शिबसारनि जि माने मोजां मोनग्रा आरो जोंनि पार्टिनि दलनि जोंनि दा आगुनि MCLA जोंहा रन्जित खेरखातारि आरो लोगोसे जोंनि CSB बर्डनि मेम्बार जोंहा महन बसुमतारी सार आरो लोगोसे जोंनि जेसेबां PMB बडि आरो CWCनि मेम्बार आरो जि सेक्रेटारि बेफोर गासैबो फैनानै जोंनि माबानिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै प्राइमारिसिम लेभेलसिम जेसेबां वार्कार दं बेवहाय जमा जाफैदों आरो जोनोम सानखौ फालिफैदों। जों 20 किल'नि हादों आरो 20 किल'आनो बिराद साफिसियेन्ट। जोंहा बहुद मानसिबो जादों, जोंहा बेवहाय 2000निबो बांसिन मानसि जादों। बाट 20 किल' जों थोस्लाबाबाबो माने जोंहा मोनानि मोनसे जामुंसालि बानायखानाय जादों। बे जामुंसालियाव जोङो जमायैनो केकआ थोआब्लाबो माने जामुंसालियाव जों खनसे मोनानि ओंखाम जागोन आरो।